উভতিলে আহক তেওঁলোকে আৰু তেওঁলোকে আমাক মানি ললে আৰু আমাৰ লগত আহিলে So good morning everyone asa khalamo nonthangmona isharino jobor mojang dong aro logose angbo nonthangmoni oneba isharino jobor mojang dong da be समाव नोंथांमोननो आङो मानि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना निश्चय सिगांनि भिडिअ इन्ट्र होनानै बुजिखाबाय जोंहा कक्राझार आरो चिरां बर्डाराव गोदान उग्रपन्थी पार्टी माने हमनानै मोनदों 20 जन दाखालि दा बिनि सायाव पुलिसा मा क्लियारिफिकेसन होखो नोंथांमोना निश्चय भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजि मोनगोन किन्तु बे भिडिअ इन्ट्रनि सिगां नोंथांमोननो मोनसे एप्सनि सोमोन्दै गोबां दावराव जाबाय थादों जोंहा YBY ट्रेडिं एप्स बे YBY ट्रेडिं एप्सनि सायाव माने मा क्लियारिफिकेसन होदों आरो दाथ' माने गोबाङानो गिनो गोनां जानानै फैदों जायफोर इउटुबार्सआनो जा ससियेल मिडियानो जा YBY ट्रेडिंनि सोमोन्दै भिडिअ होबाय थादोंमोन बा ग्र' खालामना होदोंमोन बैफोरबायदि इउटुबारफ्रा गिनो गोनां जागोन नामा दा बेनि क्लियारिफिकेसनखौ होगासिनो दङ आरो बेजों लोगोसे माखासे जोंहा XNDB इउनाइटेड फराम XNDB फोरखौ दाय साजायनो थांदों नामा बा XNDB फ्रा साननो गोनां जानानै फैदों नामा नैबे YBY ट्रेडिं एप्सनि सायाव नैबेनि सायाव माने नोंथांमोना सिगांग्रो नायनानै लादो भिडिअखौ बिनि उनाव नोंथांमोना जिथुनाखि कक्राझाराव हमनानै मोननाय 20 जन गोदान उग्रपन्थी पार्टी नैबेनि सायाव पुलिसा मा क्लियारिफिकेसन होदों बेखौ नायनो हागोन YBY नि याव हाबनायखौ लानानै बारग' NDB-फोरा बेयाव लोब्बा दं होननानै ससियेल मिडियायाव सम गोसारगासिनो दं दा बेनि सायाव नोंथांमोनहा बारग' NDB-नि जानानै मा बुंगोन दा गिबियावनो माने बेखौ दुखु मोननाय होनना जों फोरमायो जेरावनाखि बे बाथ्राखौ आं माने मैयासो एसे ससियेल मिडियायाव नुदों जे YBY खौ बारग' NDB-फ्रा लाबोदों ओमफ्राय बेखौ रायजो राजाफोरनाव फोसावदों बेनिफ्राय फैसा थिखांदों आं मैयासो एक्चुअली बेखौबो आं माने ससियेल मिडिया एसेबां नुवाखै थारमाने जोंनि मोनसे WhatsApp ग्रुप दङ इउनाइटेड फराम अफ XNDB सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिनिफ्राय सेन्ट्रेल बे एप्सआवसो आं नुदों माबायाव बे WhatsApp ग्रुपआवसो आं नुदों नुनाया माने आसुरित जादों बे खोथाया बोरै जाखो आं माने बेखौ आसुरित जादों आरो दा बावहाय आङो इउनाइटेड फराम अफ XNDB-नि दानि सोलिबाय थानाय दुलाराय आसामनि सासे लेङाइ गौथुमारि नेहाथारि दा आं लेङाइ गौथुमारि जानानै आं बेखौनो रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनो सानदों जे बे YBY होननाय मोनसे एप्स जेरावनाखि ट्रेडिं एप्स बे एप्सखौ कुनु जोंनि NDB-आ लाबोआखै आरो बेनि सायाव जोंहा जेबो नलेजबो गैया आरो बेनि सायाव जोंहा नायफिननोबो जोंहा सोलाबा आरो जों बेफोरनि सायाव जेबो जों खोमाबो सुवा जों मेगनबो होआ दा बावहाय बै जेरावनाखि माने गहपुरनि मा नाममोन बियो अनिराम बसुमतारी दा बेखौ लानानैनो माने मेजर खालामदों जे बिथाङा सासे NDB-नि लिडार मा बेबायदि खोथाखौ बुंदों किन्तु एक्चुअली जों जेसेबांखिनि NDB-आव थाबोदों किन्तु जों बेखौ लिडार आरो केडार होननानै जों सिनायबोफेराखै आरो जों मिथिया हयथ' बेखौ बियो गहपुर ओनसोलाव जेरावनाखि माने जोंहा सिजफायार दंमोन बे सिजफायार थानाय समाव हयथ' जोंनि माखासे बे साइडआव थानाय सेंग्राफोरजों हयथ' एसे एनै गिदिंफादों जानो हागौ किन्तु बेखौ जों मिथिया किन्तु जों आफाद हिसाबै बेखौ जों सिनाया आरो बे सासे NDB-नि मावथि सोद्रोमाबो नङा जों लोगो मोनबोफेराखै दा ओंखायनो जोंनिफ्राय बेखौनो गुरै खावलायनो सानदों जाहाथे रायजो राजाफ्रा बेखौ माबा मोनसे गोरोन्थि बा बिसोर माबा मोनसे खालामफैदों बे खोथाखौ साननो नाङा जे YBY ट्रेडिंनि खोथा जों मिथिया बेखौ जों गले गले बुंदों आरोबाव जों उनाव बेबायदि माखासे ट्रेडिं एप्सफोर फैयोबा जोङो मोनसे माने दा माबासो मोनदों जोङो मा होननानै बुङो बेखौ मोनसे प्रेक्टिकेलसो मोनदों जे बेबायदि माखासे ट्रेडिं एप्सफ्राव जुदि जोंनि हारिनि गेजेराव हाबनो नागिरोब्ला जोङो बिनि सायाव एबारनिफ्राय जोङो गोख्रों नोजोरखौ लागोन होननानै जों आफादनि जानाय बेखौ फोसावनाय जाबाय इउनाइटेड फराम XNDB-निफ्राय YBY ट्रेडिंनि सायाव मा बाथ्रा फोसावखो नोंथांमोना निश्चय बुजिनानै मोनखाबाय दिनै जोङो साननो थाङोब्ला माने लाबोदों सोरबा आरो सोरबाया फासिनो थांगासिनो दङ आरो मोनसे आफादखौ बा मोनसे संगठनखौ बेफोरबायदि बरनाम खालामनाया गोरोन्थि जागोन नामा नङाब्ला आरो नंगौबाथ' आं बिनि सायाव जेबो बुंनो हाया दा नोंथांमोनासो मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव निश्चय फोरमायहरगोन लोगोसे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र बायदि उग्रपन्थी 20 जन हमनायनि सायाव बा गोदान आफाद 20 जन हमनायजों लोगोसे AK-47 ग्रेनेड बम पिस्तल बेफोरबायदि बोखांनो हादों नैबेनि सायाव जोंहा पुलिसा मा क्लियारिफिकेसन होदों नोंथांमोना निश्चय भिडिअखौ जोबजासिम नायदो बिनि उनाव नोंथांमोना कमेन्टआव रोखायै फोरमायहरदो जे बैफोरबायदि गोदान आफादा बबे बा मोनसे पलिटिकेल हान्जाजों
लिंक दं नामा बा आखाइ दं नामा नोंथांमोना बेखौ निश्चय जोबथाराव कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो हागोन কালি ৰাতি আমাৰ এটা ইনফৰমেশ্যন আছিলে যে কিছুমান কেডাৰে এটা গ্ৰুপ ফৰ্ম কৰাৰ কাৰণে আগৰ পৰা চেষ্টা কৰি থকা বুলি আৰু আমি কালি তেওঁলোকক বিশেষ সূত্ৰতে তেওঁলোকক ফ'ল' কৰি পিনি তেওঁলোকক পাৰ্চুৱেট কৰিবলৈ সক্ষম হ'লো আৰু তেওঁলোকে লাষ্টত আমাৰ হাতৰ লগত আহিলে টোটেল 20 পাৰ্চনেল আছিলে আৰু তেওঁলোকৰ পৰা আমি যিখিনি আৰ্মছ এণ্ড এমুনেশ্যন দিছে তেওঁলোকে অট'মেটিক ৰাইফল 6টা দিছে আৰু 4টা ছিংগল শ্বট ৰাইফল দিছে পিষ্টল 3টা দিছে হেণ্ড গ্ৰেনেড 5 আৰু AK-47 আৰু পিষ্টলৰ এমুনেশ্যন দিছে আমাৰ সেনেকুৱা আমি হেৰি পাই আছিলো তেওঁলোকে অলপ এটা সেইটো ট্ৰাই কৰি আছিলে তেনেকুৱাই আমি তেওঁলোকে ইনফৰমেশ্যন পাইছো আমাৰ আৰু ফাৰ্ডাৰ আজি কালি লেট নাইট তেওঁলোকক অনা হৈছে গতিকে আজি আমি ভালকে থৰলি ইণ্টাৰগেশ্যন কৰিম আৰু কি পাৰপ'জ আছিলে গোটেইখিনি আমি ওলাব চেষ্টা কৰিম মই কমিউনিটিৰ কথা এতিয়ালৈকে ৰিভিল কৰিব বিচৰা নাই কাৰণ আমাৰ মানে জাষ্ট প্ৰিলিমিনাৰী হৈ আছে আমাৰ 2-3 দিন লাগিব ইচ এণ্ড এভৰি ওৱানক আমি ইণ্টাৰগেশ্যন কৰিম তেওঁলোকৰ বেকগ্ৰাউণ্ড কি আছিলে কি মটিভ আছিলে তাৰপিছত আপোনালোকক জনাম আমাৰ যোনটো চিৰাং আৰু কোকৰাঝাৰৰ যোনটো বৰ্ডাৰিং এৰিয়া হয় নৰ্দাৰ্ণ চাইডে আমাৰ কোকৰাঝাৰ এৰিয়াতে আমাৰ অনা হৈছে তেওঁলোক একচুৱেলি তেওঁলোকক আমি পাৰ্চুৱেট কৰি তেওঁলোকক আনিছো তেওঁলোকে আমি তালৈ গৈছিলো আমি তাতে তেওঁলোকক কৈছিলো যে এইটো বহুতিলৈ আহক তেওঁলোকে আৰু তেওঁলোকে আমাক মানি ল'লে আৰু আমাৰ লগত আহিলে আৰু এইখিনি ফাৰ্ডাৰ ইণ্টাৰগেশ্যনত ওলাব কোনোবা তেওঁলোকক কোনে বেকিং দিছিলে এইখিনি আমি উলিয়াব চেষ্টা কৰিম আমাৰ ছাপোৰ্ট আছে নেকি ফাইনেন্সিয়েলি বা আদাৰৱাইজ এইখিনি আমি ইণ্টাৰগেশ্যনত ওলাব আমাৰ এইটো আমাৰ প্ৰিলিমিনাৰীত অলপ এনেকুৱা ওলাই আছে ফাৰ্ডাৰ ওলাব